Hello guys, आंनि राजदैमारि प्रडाक्सना नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आमथि फोरबोनि जोङो स्कुलाव फुजा होनो खामानि मावगासिनो दङ। दा आंनिया खुसेर लेमदों आरो ओमफ्राय नारेंखलखौ हाखांबाय। दानि थालिर दङ, थालिर सिनाय थालिर फाख्रै बे नारेंखल खुसेर बायदि फाख्रि संबाय थादों। ओमफ्राय फाख्रि सिथां बाहाय फाख्रि मावनायखौ बिथाङा बाथौखौ लिरखांबाय। लिरबाय थादों, मोजाङै लिर। परमेश्वरा लिरबाय थादों। बाथौ मन्दिरनि खाथिनिखौ आवरायगोन दायो। लिरबाय था। गासिबो गोथाव जागोन खोमा मा खालामदों भिडिअ खालामदों जों siapa nengah abu benar ke siapa beda ya kacau sudah kan kacau itu bukan kacau dah जों दा बुरगासिनो आमथि फोरबोनि थाखाय खान्थाल बुरगासिनो सबबो लाइक खालामना हो, साबस्क्राइब खालामना हो, कमेन्ट खालामना हो। जुदि अनाबाथाय भिडिअनि गोजानाव था, लाइक खानाङा। आमथि फुजायाव आनारस आरो नारेंखल बायदिसिना मुवाफोरखौ जों लांनाय जादों। होनानै दा फुजा खालामगोन। जोङो जागोन जानानै इनि उनाव फोरबोखौ बिदाय लानोसै। दाना आरो बोसोर फैनाय टाइमाव लोगो मोनलायगोन। नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, शेयार खालामना हो। आरो नैबे फाथै नै गय माबा थालिर बायदिसिना दङ इयाव जाग्राफोरा दा इथिं फुजाफोरा साफा खालामगासिनो। दा जागायसिगोन फुजाखौ। देखो भाई साहब, हम फाइनली पूजा के नाम पर मैंगो बन रहा है, पाइनएप्पल बन रहा है, फाइनली हम लोग आम बन रहा है। नोंथांमोना जुदि जानो लुबैदोंबा नायनो हागोन आरो आमथि फुजाया जेथिं टिभि नायनानै जानो हागोन। info gaya kejual. Ibala mango, ibala jackfruit, ibala pineapple and coconut and ini kantal, betelnut. Ada yang mana yang dibadong? Sawat. Situ bawa dengan bayi mabung bentar. Ada yang tadi dengar ya, tadi tunggu aja. Banana. दा गासैबो फुजानि थाखाय रेडि जाखाबाय। दायो जोङो फुजाखौ होनोसै। फुजाखौ होखांनायनि उनाव जोङो आमथि फोरबोखौ बिदाय हरनायनि मुङाव जों जागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो माबायदि मोजां? नैबे जाबाय धोरोम, देनजार मावजिखा बियो तामान दुस्थु। नैबे जाबाय सुनिल, बिनियाथ' उदै सानायानो जाबाय थायो सुनिया। दा नोंथांमोना भिडिअ दङब्ला नायलांबाय था। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। स' थेंक इउ स' माच फर वाचिं। बाय बाय, लाभ इउ अल।